हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो माखासे खौरांफोर होनो लानाय जादों। दा बेयाव मा खौरांफोरा जायगा मोन्दों नोंथांमोनहा जोबजासिम नायलांबा फारि फारि मिथिनो मोनगोन। मिथिखानायफोरखौ स्किप खालामना लानो हानाय जागोन आरो मिथिनानैबो नायोब्ला साबायखर थाबाय। दा बाहाय फार्स्टआव नुनो मोननाय जादों, गोबाङानो सोंहरबाय थादोंमोन सेबानि मेट्रिक रिजाल्ट माला फोसावनाय जागोन। दा बेयाव खौराङाव मिथिनाय बादिब्ला दिनैहाय फोसावदों। मेट्रिक रिजाल्टखौ फैगौ जुन दाननि 6 अक्ट'आव फोसावनाय जासिगोन होनदों। बेनि थाखायनो जायफोर नोंथांमोना मेट्रिक होदोंमोन बा जायफोरनि न'खराव मेट्रिक होनाय दंमोन नोंथांमोना बेखौ नेनानै थागोन आरो साफ्रोमबो आसा खालामो साफ्रोमबो मोजाङैनो रिजाल्ट मोनगोन। नैथियाव नुनो मोननाय जादों दुखुनांथाव खौरां, एनडिबिपि एबा प्रग्रेसिभनि सासे दैदेनगिरि रुंसारि जालांबाय होनदों। खौरांनि बादिब्ला बि एनडिबिपिनि नैथि कमान्डिं अफिसार बि मोन्थाय बिथाङा गैलिया होनदों। बिथाङा गोब्राब लोमजादोंमोन होनदों। लोमजानायनि गेजेरजों बिथाङा रुंसारि जालांबाय होनदों। दा बिथांनिसिम जिउमानि थाखाय सोरगोआव आलो गोजोनै जाहाथे जायगा मोनहैयो बेनि थाखाय इसोरनाव आर'ज गाबहरनाय थाबाय। दा बेनिफ्राय नुनो मोननाय जादों 3 नाम्बाराव 1 जुननिफ्राय 200टा रेल पेसेन्जार गारि खारसिगोन जोंनि हादोराव। दा बेनिनो टिकेट बुकिं खालामनाया टिकेट काउन्टाराव जागोन। टिकेट बुकिं खालामग्रा एप्लिकेसननि गेजेरजों जागोन। पेसेन्जार रिजार्भेसन सिस्टेमनि गेजेरजों जागोन। नों कमन सार्भिस सेन्टारनि गेजेरजों जागोन होनदों। पस्ट अफिसनि गेजेरजों जागोन होनदों। दा बिनि अनगायैबो बे फैगौ 1 जुननिफ्राय खारनो गोनां रेलावहाय गोबांथार नियमफोर थानो हागौ होनदों। दा बाहाय नियमफोरा मा जानांगोन होनदों। मास्क गाननायाथ' जोबोद गोनांथार होनदों, नङाब्ला सोनाय नङा काउन्टारनिफ्रायनो। बेनिफ्राय रेल स्टेशननि हाबग्रा ओंखारग्रा सेनिटाइजार थाखागोन नों फेसिलिटि बेखौ सारथारनांगोन होनदों। बेनिफ्राय कनफार्म आरो भेलिड टिकेटआव खारनो मोनगोन होनदों, हथात गाखोनो मोनगोन। कनफार्म जाखानाय आरो टिकेटआ भेलिडिटि गोनाङासो नंगुबैयासो गाखोनो मोनगोन होनदों। बेनिफ्राय साफ्रोमखौबो स्क्रिनिं खालामगोन होनदों। स्क्रिनिं खालामखांनायनि उनाव जुदि कभिड-19 पजिटिभ एबा लक्षन मोनोबा बेखौ गाखोहोनाय जानाय नङा होनदों। बेनिफ्राय जेब्लाबो गारियाव ससियेल डिस्टेन्सिंआ थाथारनांगोन होनदों आरो साफ्रोमबो आरायग' सेतु एपखौ डाउनलड खालामनानै लाजोबनांगोन होनदों। दा बेनि थाखाय साफ्रोमखौबो बेखौ सांग्रां हरदों। आरो बेनिफ्राय साबसिन नोंथांमोनहा डिटेल्स फरायनानै लुबैदोंबा नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक दं बिनि सोमोन्दै। दा 4 नाम्बाराव दङ कभिड-19नि आपडेट। कभिड-19नि आपडेटनि बेलायावहाय दहाय बेलासियाव 2:25 डिसचार्ज जादों सा 22। दा बिनिनो सा 22आव नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों गासै सा 22खौ डिसचार्ज खालामखांनायनि उनावहाय पजिटिभ केसआ जादों 1272, हथात 1272। बेनिफ्राय एक्टिभ केसआ 1080। बेनिफ्राय थैनाया 4 आरो माइग्रेसना 7 दं। बेनिफ्राय डिसचार्ज जानाया 185 जाहैबाय। दा बे बर्थमान बेखिनि आरो उननि समाव बेयो बांबाय थानो हागौ, खमायनोबो हागौ। नोंथांमोना बेखौ उननि आपडेटआव नुनो मोननाय जागोन। दा दिनैनि खौरांफोरखौ बेखिनिखौनो जथायनाय जादोंमोन। एसेनोसै, गोजोन्थों।